नै आबै फुलुंसि ब्रह्म ना मा ब्रह्म नों आं बिदि गाननायखौ बखिदों दा नै गानबावबायसो आङो गाननानै नै लामा लामा बेरायबावबायसो आंहा बिदि होनदों नोंहा मा जादों कन्टेन्ट मोनाखै नामा नोंहा भिडिअ लाबोनो आंखौसो लाबोनो नुदों जोङो मैदेर साला सैमानि फिसा साला मोसौनि फिसादै साला मोसौ गाय मोसौ दामब्रि बोरमा फान्थि नों साला सैमानि फिसा साला मेलेम गैयै साला आंनि भिडिअ लाबो नों साला डलार बारायनो सानदों नामा नोंहा नोंनि खानाया दोंबेसे दं नोंनि खानायखौ बुखुजोबगोन आं साला सोर बुंग्रोआमोन हा नोंनि गियान मोजां हिनजावनि खुगाया बेफारि खालामनाय नोंहा नोम्फाया नुदों आंखौ बेफारि खालामनाय हा बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों आं जेन जानो हागौ नोंथांमोना सोरनिबा चेनेलनि गेजेरजों बा फेसबुकनि थ्रुयैहाय नुदोंबो जानो हागौ आरो जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों जोबजासिम भिडिअखौ नायलां थ' अलरेडि नोंथांमोना दायो मोनथिबाय जानो हागौ आं दायो मानि थाखाय नैबे मोनसे कन्टेन्टखौहाय नोंथांमोननि सेराव लाबोदों बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय गिबियावनो फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे सिस्टाराहाय बिथांनि बागै मा राव लानानै ओरैबायदि मोनसे थांखिजों खेंफोरथिनानै होदों बा फोरमायथिनानै होदों नोंथांमोननि सेरावहायथ' बेखौनो नोंथांमोना जोबजासिम खोनासंलां अब्लासो बुजिमोनगोन आरो लोगोफोर माब्लाबाबो नोंथांमोना भिडिअखौहाय स्किप खालामनाङा स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा मेन जाथाया मामोन आरो मेन टपिकआ माबोरै जानाय बेफोरबायदि जाथाया आरोना लोगोफोर थ' जियानो जा नायलांदो नोंथांमोना भिडिअखौहाय मैदेर साला सैमानि फिसा साला मोसौनि फिसादै साला मोसौ गाय मोसौ दामब्रि बोरमा फान्थि नों साला सैमानि फिसा साला मेलेम गैयै साला आंनि भिडिअ लाबो नों साला डलार बारायनो सानदों नामा नोंहा नोंनि खानाया दोंबेसे दं नोंनि खानायखौ बुखुजोबगोन आं साला हा थिखाय गिगोन सानदों नामा नोंहा फेसबुक नायबाथाय नोंनि भिडिअ साला दिन्दी सेलथेपा साला मा डेन्जारेस्टिं मानसिलै नोङो मैदेर सयथिबो माइरिबो नोंखौ खाथियाव मोननायमोनबा सिथोब नोंनि हाथायखौ साल' खालामगौमोनलां गन्था आयु भिडिअ बार बुंगासिनो थायो नोंखौ आं भिडिअ दालाबो होननानै साला मा मोनबाय थादोंलै नों आंजों नांनानै नों मा मोनबाय थादों नोङो सैमानि फिसा साला हो आयु मा बासालै बे आयु माबा बेफार खालामनाय मा खालामनाय मा बासा बुंबाय थादोंलै नोंहा नों साला नों गावनि जिनोरखौ नुवा गारा नों गुन्दि रेन्दि नङाबा बै फट'गा सोरमोन बे बांगाल हौवाजों फुदुमलायनाया लिपकिस जालायलायनाया सोर हौवामोन बेयो बेखौ आंनो दानो फुखो नों गुन्दि हा बांगाल हौवाजों उमुक थुमुक बैयाव दिल्ली बेंगलर दोनखालांनाया सोरमोन बे गुन्दि हा फट'गानो फुदुंजोबो माथो नोंना हा रायजो राजानि मेगनाव नोङो बाला सारना होनो सानदों नामा नों रायजो राजानि मेगनखौ नों खाथेना होनो सानदों नामा नों हा दाउली डलार बारायनो बे आंजों नांदों फेसबुकआव इउटुबाव आयु मा डेन्जारेस्टिं मानसिलै बेलाय बाब्रे डेन्जारेस्टिं मानसि माथो बेलाय मा थाफा क्लेबलेनि खुगाया गन्था दासो नोङो आंजों जावजानानै आंजों बुंजानानै खुगाखौ मोजां बुंदोनो नोम्फाया नों एदावग्राना नोम्बैखौ सोर एदावग्रा हा नोंसो एदावग्रोदों आंखौ नोंखौ एदावग्रोआखैमोन आङो मिथिबाय नों दानि आंखौ एदावग्रोनानै आंखौ जावना लानानै नों खुगाया मोजां बाहाय खुगाया लेथ्रा सोर बुंग्रोआमोन हा नोंनि गियान मोजां हिनजावनि खुगाया बेफारि खालामनाय नोंहा नोम्फाया नुदों आंखौ बेफारि खालामनाय हा नोम्फाया नुदोंबा लाबोलाय नोम्फाखौ हमनानै बे रुमसिम लाबोलाय गन्था हा नों शिलंआव बेफारि खालामोबा आं बेफारि खालामा गन्था नोंखौ बुंदों आं बेफारि खालामोबा खुबा लाबो होननानैहाय नों बेखौ मानो लाबोनायाखै नों दासिमबो हा आंनि देलायनाय आंनि सेहेराखौ नायनानै आं बेफार खालामनानै जायोना लाजिनो रोङै दंजायोखायसो गानो फान्थिया मिथिबाय मेगन सादों गाननोबा लांफै नै जाम्बि गाननोबा लांफै नै बेग मोननै फुल जानानै दं मोननै मोनथाम बै सुटकेसावबो दङ गाननोबा लांफै थार हरगोन आं नोंनो आंनि ड्रेसखौबा मेगन सानानै आंखौ बिदि भिडिअ लाबोदों साला गुन्दि फाल' गया साला आयु मा डेन्जारेस्टिं मानसिलै बियो नों गवालाय सयथिबो नों गवा माइदिबो नों गखाया आंजोंहाय
बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय आरो जाथाया माबोरै आरो सोरनि थाखाय नैबे मोनसे भिडिअआहाय जादोंमोन आरो सोर सिस्टाराहाय बिथांखौ बेफोरबायदि खेंफोरथिखौ होदों आरोना लोगोफोर फेसबुकनि रानि रिल्सनि रानि नङा होमब्ला लोगोफोर बे सुबुङाहाय दिनैनि जोंनि आथिखालनि जुगावहाय ट्रेन्डिं जानानै दङ बिथांमोननि माबायाव आरोना लोगोफोर मा बुंबावनो बाखिखौ आं बुंलायनो गोनां जेबो बाथ्रा गैला अलरेडि नोंथांमोननि सेरावहाय बे सिस्टारानो जाबायदि बाथ्राखौ खेंफोरथिनानै होनांगौ बा फोरमायलांनानै होनांगौ अलरेडि नोंथांमोननि सेरावहाय रोखायै फोरमायलांना होबाय बेनि गेजेराव आं आरो बांद्राय बुंनानै भिडिअखौ जेन फोलावबावनांगौ होननानै आं सानाखै आरोना लोगोफोर लास्टावहाय जोबथारनायाव मोनसेल' बाथ्राखौ लोगोफोर बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि माहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ आपडेट्स होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना गिबियै सहैनायग्रा आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय